Adani company खोथाखौथ' मा बुंबावनो बेथ' बिराद गिदिर इस्यु जानानै थांबाय दा थाङै थुङै बेखौसो नुनाय जादों रुलिं पार्टी भार्सास बिरोधी पार्टी थिग बिदिसो नुनाय जादों आरो खिन्थु बाथ्राया बे नङा आसलते बे ओनसोलनि पाग्लिजरा पार्ट 1 पार्ट 2 ओनसोलनि रायजो राजाफ्रा आगोलनिफ्रायनो बेहाय बेखौ जोंनो नाङा बे जायोबा जोंहा बहुत खति जागोन बे धरननि बाथ्राखौ आगोलनिफ्रायनो बुंबाय थादों किन्तु बासबारि ओनसोलनि गोबां गामिफ्रा होनदों जे खालि पाग्लिजरानि बाथ्राखौल' लायोबा थिग जानाय नङा गतिके माखासेया बे जिनिसखौ जाजानायखौबो लुबैदोंमोन दा बे थाङै थुङै दिनैसिमाव मोनसे मोजां डेभेलपमेन्ट फैदों जोंनि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथाङा बिथांनि दैदेननायाव क'क्राझार जिल्ला प्रशासन माने डिसि आरो लोगोआव एसपि आरो आदानि ग्रुपनि जाय खामानि मावगोन बे इपिडिसिएलनि सिभिल एसडिअ सार्कल अफिसार आरो जोंनि बासबारिनि एसे एनै जायनाखि साननो हनो गोरों व्यक्ति बिसोरखौ लिंहरनानै मोनसे आल'सना खालामदों बेहाय लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांजों लोगोसे सेन्ट्रेल दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिया गासिबो दंजोबो दा दिनैनि आल'सनायाव आंबो दं हिसाबै आं मोजां मोनदों जे आसलते पजिशना मा बेनि दारै बे गामिनि रायजो राजाफ्रा खति जागोन ना बे रायजो राजा बेखौ जाहोमारा दा बेफोरनि सरजमिन तदन्त खालामनो थाखाय आबसुखौ रिकुवेस्ट खालामनाय जादों नोंथांमोना एसे ओनसोलनि रायजोफोरजों थांनानै मा लुबैदों रायजोफ्रा बेफोरखौ एसे मोजाङै रायलाय आरो बे थार्मेल प्रजेक्टआ जायोब्ला बिनिफ्राय बेसेबां लाब जागोन बेसेबां खति जागोन बेफोरनि सम्पर्कखौबो रायजोफोरजों एसे रायलाय ओरैबायदि मोनसे बिथोन दिनै होनाय जादों बिटिआर चिफनिफ्राय आरो बिटिआर चिफआ निजेव बुंदों जे प्रशासनखौ दानि जे आन्दलनकारि बिथांमोनजों रायलायनानै जाहाथे रावनिबो जेबो खति जायाजासे बे थार्मेल प्रजेक्टखौ बेहाय गायसननो हायो नामा बसायनो हायो नामा बिनि जुनै एसे रायलायलायनो रायजो राजाफोरजों रायलायनो थाखाय दिनैहाय मोनसे बोसोन होनाय बादि जादों आं आसा खालामदों लासै लासै जिनिसा समाधान जालांगोन।